Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ। दा फाइनाली गाबोन PM किसान राङा हाबसिगोन। दा बे रांखौहाय नोंथांमोना मोनगोन ना मोना, नोंनि एकाउन्टआ साइन जादोंना जायाखै, एप्रुभ जादोंना जायाखै, बेनि सायाव गुवारै नायगोन। बेखायनो भिडिअ नायग्रोजोब, नङाबा नोंथांमोना आन्दायनो हागौ जे माबोरै नायनांगौ। दा बेखौ सोलोंनानै गावनो मबाइलाव नोंथांमोना नायनो हागोन। दा नै बेबादि नोंनि प्रफाइलखौ नायनो हागोन जे नोङो गाबोन मोनगोन ना मोना, एबा नोंथाङा 2000खौ मोनगोन ना मोना, 6000खौ मोनगोन ना मोना, साइन जादोंना जायाखै, बेबायदि रिक्वेस्टेड फैदोंना फैयाखै, आरो लोगोसे फान्डनि स्टेटासा एप्रुभ जादोंना जायाखै, बेखौ जों A to Z नायगोन। मानोना गाबोन बा अक्ट'बराव नोंथांमोननि एकाउन्टआव अफिस टाइमावहाय राङा हाबगोन। आरो बे रां हाबनायनि डेटखौ आरो लोगोसे समखौबो फोसावबाय, जों बेखौ नायजोबगोन। स' बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। गाबोन 9 कौटिनि बारा बेनिफिसारिया PM किसान रां मोनगोन। स' बेखायनो जों थांगोन फार्स्टआवनो PM किसान अफिसियेल साइटआव, बेनिफ्राय लासै लासै जों नायगोन। बेखायनो आं फैबाय अफिसियेल साइटआव, आरो बेयाव फैनाय लोगो लोगो बिथांमोना गाबोननि रां सोनायनि माखासे बाजेटखौ बेयाव दिन्थिदों। दा बेखौ जों मिथिखाबाय, माने अल इन्डिया 20,000 कौटि बेनिफिसारिनि थाखाय बाजेट खालामबाय, आरो मोनगोना जाबाय 9 कौटि जना मोनगोन। दा बे रांखौहाय गोबांथार मोननो लुबैयो, मानोना जायफ्रा आबादारि बिथांमोना बयबो मोननो हास्थायो। दा माखासे प्रब्लेम थाखाय खायसे मोना जायो, आरो माखासे टेक्निकेल इसुबो गोबां खामानि दं आरो। दा जोङो स्टेटासखौ नायग्रोनोसै। दा नैबावहाय मोनसे अपसन दङ ना, नैबे स्टेटासा, बेयाव क्लिक खालामबा गोबां टेक्निकेल सापर्ट नांगौ जायो, जेरै OTP नांगौ जायो, बा गोबां खामानि नांगौ जायो। दा बेयावनो खायसे नायनो हाया। दा बे ID थायोना PM किसाननिखौ होनांगौमोन। बेनिफ्राय नोंथांमोननि हमना ला जास्ट एग्जाम्पल S23 ... बेबादि ID थायो, बेखौ होनांगौ आरो, माने फार्मारनि ID। बेनिफ्राय केपचा क'डखौ होनानै OTP थाङो नोंनि मबाइल नाम्बार रेजिस्टार थानायाव। दा जायना ID गैया, नैबे अपसन दङ, बे अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामबा नोंथांमोना रिकभारि खालामना लानो हायो आरो। दा रिकभारि खालामबा PM किसाननि रेजिस्टार थानाय फन नाम्बारा एबा आधार कार्ड नाम्बारा बेखौ होदो। बेनिफ्राय केपचा क'डा जि दङ बेखौ होनानै नैबे गेट डाटायाव लांबानो नोंनाव OTP थांगोन, जाय मबाइल नाम्बारा रेजिस्टार दङ। बेनिफ्राय ID खौ मोनफिनो आरो। दा जायफ्रा ID गैया, बे सिस्टेमाव थांनानै नायबानो जाबाय। दा जोङो हमना ला ID मोनबाय। स' ID मोनोबा जों माबायदि सिस्टेमाव जों नायनांगौ बेखौ मोनथिबावगोन नेक्स्ट लेभेलाव। बेखायनो भिडिअआ जोबाखै, नायलांबाय था। दा जोङो टाइमखौ नायग्रोनोसै, मा टाइमाव जों मोनगोन। बेखायनो PM किसाननि जों डेटखौ नायनोबा आरो टाइम नायनोबा नैबे लिंकआव फैदो। लिंकआ दङ डिसक्रिपसनाव, नोंथांमोना चेक खालाम। अब्लानो डाइरेक्ट बे पेजाव नोंथांमोना बयबो फैनानै नायनो हागोन। दा जों मिथिबाय डेटआ जोंहा गाबोन, नाथाय टाइमखौ नायदो। बे टाइमा जाबाय फैसा हाबनाय, फैसा सोनाय टाइमा जाबाय गाबोन 12टा जानाय लोगो लोगो, एबा 2 बाजिनाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआव 2000निफ्राय जागायनानै 4000, 6000, जायखिजाया 80 किस्तिखौ नोंथांमोना गाबोन मोनसिगोन आरो। दा बे मोननायावनो नोंथाङा मोनगोन ना मोना, नोंनि एकाउन्टआ साइन जादोंना जायाखै, एप्रुभ जादोंना जायाखै, जों बेखौ नायनोबा मोनसे राहा दंबावो। जों दानिया गोदान वेबसाइटआव थांसै। बेनो जाबाय नोंथांमोननिया बे आं जिनोखि टाइप खालामदों, लिंकआ डिसक्रिपसनाव दङ, डाइरेक्ट फैनानै चेक खालामबानो जाबाय। स' बेखायनो जोङो मोनसे अपसन दङ, PFMS आव जोङो थांसै। अके, बेयाव क्लिक खालामबाय आं। एन्ड खालामनाय लोगो लोगो स्टेटास ट्रेकार दङना, बे अपसनाव नोंथांमोना क्लिक खालाम। नैबे स्टेटास ट्रेकाराव क्लिक खालामना हो, आरो खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि फिन खनसेबाव गेवना फैगोन। देन फैनाय लोगो लोगो केटेगरि दङना, बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन। माने बेयाव गोबांथार स्किम दं नालाय, बेखायनो जोंहा नांगौआ जाबाय PM किसान। दा बेखायनो जोङो PM किसानाव क्लिक खालामनांगौ। आं बेयाव खालामबाय, आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना जेबो दांनांला। गाहायाव फैनानै जों दहाय ID होनाया, बे ID खौ नोंथांमोना एबा गावनि फार्मारनि ID थायोना PM किसाननि, बेखौ बेयाव होनांगौ। दा बेखायनो एग्जाम्पल महरै आं सासे बेनिफिसारिनिखौ बेयाव होनोसै। बेनिफ्राय राइट साइडआव मोनसे दंबावो, बेखौ दा होसै, होआबाबो जेबो नङा। ओमफ्राय गाहायाव फैदो, आरो गाहायाव फैनाय लोगो लोगो मोनसे केपचा क'ड दङना वार्ड भेरिफिकेसनाव, बेखौ जों होनांगोन। जेरै I5 दङ, बेखौ नोंथांमोना होनांगोन। आरो जुदि सिनायाबा थिराव थुनाय लोगो लोगो बियो चेन्ज जायो। अके, थ' बेखायनो जुदि सिनायाबा नोंथांमोना थिराव थुनाय लोगो लोगो चेन्ज जागोन। दा जों गासैबो फिलआप खालामबाय। नोंथांमोना जास्ट बेयाव साउन्डबो दङ, बेखौ बा साउन्डबो खोनागोन आरो जुदि सिनायाबा। दानिया जों अपसन दङ सार्च, मोनसे अपसन दङना, बे सार्चआव नोंथांमोना क्लिक खालामबा नोंनि प्रफाइला श' जासिगोन। दा फाइनालि फैबाय नै, नोंथांमोना मोनदों जे बेयाव बेनिफिसारि नाम थाबाय। बेनिफ्राय आं एसे ब्लार खालामबाय, मानोना ID नाम्बारखौ देखायजाया, माखासे प्राइभेसि थायो। दा बेखायनो आं ब्लार खालामबाय। दा बेयाव एमाउन्टआ 2000 मोनदों। नोंथांमोननिया रिकुवेस्ट डेटआ जाबाय 29 सेप्तेम्बराव, 2टानि सिगां रिकुवेस्ट खालामदों अफिस लेभेलनिफ्राय आरो जे बिथांनो रांखौ होनांगौ होननानै बेबायदि बुंनाय जादों आरो। स' बेखायनो बेयाव दङ। आरो लोगोसे दायो एप्रुभ खालामनाय डेटआ जाहैबाय नोंथांमोननिया 30 सेप्तेम्बराव एप्रुभ खालामबाय, एबा 5 अक्ट'बरनि सिगां माने एप्रुभ खालामबाय आरो जे बिथाङा रांखौ मोननांगौ। दा पेमेन्टआ पेन्डिं जादों, मानोना दायो रां हाबाखै नालाय। रां हाबबासो बेयाव माने येस नुगोन आरो। अके, स' बेखायनो जायहानिखि बेबायदि एप्रुभ जाबाय, अब्लानो मोननो गोनां किस्तिखौ नोंथांमोना मोनगोन। अके, स' बे क्लियारखा आरो।
देन बेनिफ्राय भेलिडेट जानांगोन नोंथांमोना 30 सेप्टेम्बराव भेलिडेट जादोंमोन बेनिफ्राय एप्रुभ खालामबाय आरो देन बेनिफ्राय बेबादि दंबानो नोंथांमोना रांखौ मोनगोन बेनो जाबाय 17 किस्ति 18 किस्ति जि मोननांगौ दङ नोङो मोनगोन आरो दा बेयाव सरकारनि मथेब्ला 18 किस्ति सोबाय मोनसे बाथ्रा सोरबा लेट खालामदों नालाय बेखायनो 16 15 6 2 किस्ति जि माने लेट जाबोदों बेनिफ्रायसो मोनो नालाय बेखायनो बेयाव गाव गावनिखौसो देखायो आरो नाथाय सरकारनि बायदिब्ला फार्स्टनिफ्राय जागायजेननिफ्राय माने 18 किस्ति सोनाय जाबाय आरो दा बेनो नोंथांमोना बुजिबाय गाबोन 12था जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबनाय जासिगोन बेनो जाबाय PM किसान